जय गुरु। आं ठाकुरखौ लानानै जिउआव मा मोनदांखो बेनि बागै फंनैसो बुंनो सानदों। आं ठाकुरखौ लानानै धोरोम बिनि मिनिंखौ बुजिनाय जादों। आसोलाव जों जायखौ धोरोम होनो, हिन्दु धोरोम, ख्रिस्टान धोरोम, बौद्ध धोरोम, इस्लाम धोरोम, बेफोरो आसोलाव ठाकुरनि मथेब्ला बेफोरो धोरोम नङा। ठाकुरनि मथेब्ला जादों धोरोमा ओरैबायदि खान्थि, जाय खान्थिजों जों सोलियोब्ला गावबो थांनानै थायो आरो गुबुनखौबो जों फोथांनो हायो आरो बांहोनो हायो। जाय नेमखान्थियाव बेफोर दङ बेखौसो धोरोम होननानै बुङो। आं ठाकुरखौ लानानै बे खोथाखौ मोनदांनो हादों आरो धोरोमा आसलाव जेराव थांनाय दं, जेराव देरनाय दं, जेराव बांनाय दं, आसलाव बेसो धोरोम। आं बे जिनिसखौ, बे बाथ्राखौ ठाकुरखौ लानानै मोनदांनो हादों। नङाब्ला आंबो सानोमोन हिन्दु धोरोम, ख्रिस्टान धोरोम, बौद्ध धोरोम, बेफोरो आलादा आलादा धोरोम। किन्तु धोरोम होननाय बुस्थुआ जाय खान्थिसो, जाय खान्थियाव जोंहा थांनानै थानो हायो, जाय खान्थिजों जों सोलियोब्ला जोंनि जिउआ जों थांनानै थायो आरो जों गुबुनखौबो फोथांनो हायो, बेसो धोरोम। जेराव जे जायगायाव बेफोर दङ बेल' धोरोम, बेनो धोरोम आरोखि आंनि बुजिनायाव। बे आरो ठाकुरखौ लानानै आं बेखौनो मोनदांनो मोनदों। बेनिखायनो आं दा सानो धोरोम होननाया जेराव थांनाय दं आं बेखौनो धोरोम होननानै सानो। हिन्दुआव जुदि फोथांनो हादोंबा हिन्दुआवबो धोरोम दं, ख्रिस्टानाव जुदि फोथांनो हादोंबा ख्रिस्टानावबो धोरोम दं, मुसलमानावबो जुदि फोथांनो हादोंबा मुसलमानावबो धोरोम दं, बौद्धआवबो फोथांनो हादोंबा बौद्धआवबो धोरोम दं। बेनो आरो आंनि बुजिनायाव बे। जेराव जायफोर फोथांनो रोंगौ, जायफोर गावखौ फोथाङो आरो गुबुनखौबो फोथाङो, बेयावनो धोरोमा दं होननानै आं दा ठाकुरखौ लानानै मोनदांनो हाबाय। बेनोसै आं ठाकुरखौ लानानै मोनसे मोनदांनाया, बेबो मोनसे। जय गुरु।